परबतजरायाव बिसुनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। फरायसा फरायसुलिफोरनि इयुनखौ नोजोर बोनानै 29 साननि थाखाय होदों गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाय बादा। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय परबतजरा जिल्ला बिसुनि बानजायनायाव दिनैनिफ्राय लानानै 31 जुलाइसिम गासै 29 साननि थाखाय गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाय बादा होनाया दिनैनिफ्राय बासबारि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव जागायबाय। बिटिसि हालामाव गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनायखौ लाबोनो थाखाय गासै राव हारि धोरोम बासिनाय गैयाबालानो थाखो 10-11, 12नि फरायसाफोरखौ लानानै गासै मोनथाम आयदा इंराजि, गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियाननि बेसेन नाङै फोरोंथाय होदों। मख'नो गोनांदि परबतजरा जिल्ला बिपिएफनि नेहाथारि दिपज्योति रय बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैनि बे फोरोंथाय बादाखौ बेखेवना होयो। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाबावो परबतजरा जिल्ला बिसुनि आफादगिरि अनसार बसुमतारी आरो परबतजरा जिल्ला इउथ बिपिएफनि नेहाथारि जनक कसारी बिथांमोना। जोंनि बे बिएसइउ डिस्ट्रिक्ट बिएसइउ आरो परबतजरा डिस्ट्रिक्ट इउथनि दैदेननाय बे कचिं क्लासनि गेजेरजों जोङो परबतजरानि सिङाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनि फरायसाफोरखौ जाहाथे भबिष्यतआव मोनसे मोजां राहा लाना थानो हायो, बेनि थाखाय दिनै जोङो हाग्रामा सारनि दैदेननाय बे सरकारा जोंनि परबतजरा ओनसोलावबो फरायसाफोरखौहाय गोजौ थाखोसिम दैदेननो थाखाय जोङो बे कचिंखौ लानाय जादों। जोङो परबतजरा डिस्ट्रिक्ट बिएसइउ आरो डिस्ट्रिक्ट इउथनि जानानै बेखौनो खावलायो जे जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरा जोंनि नैबे कचिं क्लासाव गोसो बायदियै लाफैनो हायो, जाहाथे नलेजफोरखौ आरजिनो हायो। जों बेखौ डिस्ट्रिक्ट बिएसइउनि जानानै खावलायदों। मा टाइमनिफ्राय मा टाइमसिम जागोन? जोंनिया फुंनि 10 बाजिनिफ्राय बेलासिनि 6 बाजिसिम जागोन। सानबेसेनि हाबाफारि लानानै जागोन? जोंनिया दिनैनिफ्राय बिदिनो 20 आरो 25नि गेजेराव जोङो बे कचिं क्लासखौ होनाय जागोन। दिनैनि हाबाफारियाव सोर सोर दं? दिनैनि हाबाफारियाव जोङो परबतजरा डिस्ट्रिक्ट बिपिएफ कमिटिनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दिपज्योति दादा, लोगोसे डिस्ट्रिक्ट कमिटिनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि इउथ डिस्ट्रिक्ट कमिटिनि इउथ सेक्रेटारि आरो लोगोसे आं बिएसइउनि प्रेसिडेन्ट, जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोङो गोजोननाय मोन्दों जे दिनैनि अपेनिं टाइमाव बासबारि बे सेकेन्डारि स्कुलाव फरायसुला फरायसुलिफोरा जयैनो बाहागो लाफैनायखौ। আমাৰ বিপিএফ দলৰ ফালৰ পৰা আমি ক্লাছ 10, 11 আৰু 12 ষ্টুডেণ্টবিলাকৰ ফ্ৰী কোচিং কেম্প, এই ছামাৰ ভেকেশ্যনত ফ্ৰী কোচিং কেম্পৰ কাৰণে আমি ষ্টাৰ্ট কৰিছোঁ। আমাৰ পৰ্বতজৰা টোটাল আমি 10টা ভিচিডিচিতে হাই স্কুল আৰু হায়াৰ ছেকেণ্ডেৰীবিলাকত আমি ষ্টুডেণ্টবিলাকক এই ছামাৰ ভেকেশ্যনত বিপিএফ দলৰ ফালৰ পৰা ফ্ৰী কোচিঙৰ কাৰণে আমি যোগাযোগ কৰি পেলাই আজি বাছবাৰীতো আমি মুকলি কৰিলোঁ। ইয়াৰ আগতে চিলবাৰীতো আৰম্ভ হৈছে। তো সোমবাৰৰ পৰা গোটেইকেইটা আমাৰ ভিচিডিচি যিখিনি বাকী থাকি গ'ল, সোমবাৰৰ পৰা গোটেইকেইটাত আমি আৰম্ভ কৰি দিম। এইটো আমি প্ৰত্যেকটো স্কুল আৰু হায়াৰ ছেকেণ্ডেৰী প্ৰিন্সিপাল আৰু হেডমাষ্টাৰসকলৰ কথা পাতিছোঁ। তেওঁলোকে যিহেতু সময়টো আমাক দিছে, খুব সুন্দৰ ৰেছপন্স দিছে, সেই হিচাপত আমি আশা কৰিছোঁ এইটো 20 পৰা 25 দিনমান হ'ব। আমাৰ কোচিংটো 20 পৰা 25 দিনমান হ'ব এই মাহতে।